सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै वार्कार्स मिट जोंनि एबसुनि दख'रा इउनिट आरो जिल्ला ज' लोगो नांनानै मावथि फारिया मोनसे जथुम लादों। मोनफ्रोमबो आफादाव जोङो गेजेर गेजेर बेबायदि वार्कार्सफोरनि माखासे फिडबेक बिथांमोननि खामानि मावनाय आरो जोंनि आफादनि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल आफाद मोनसे सामलायनाय आरो दैदेननायाव बेनि डिसिप्लिन अर्डारनि बाथ्रा बेनि जि जोंनि आइडियोल'जि प्रिन्सिपल बर' माहारिबादखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव आरो जोंनि जिफोर माने हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिफोरनि सायाव जोङो माखासे इनफरमेसन होनो गोनां जि बाथ्राफोर दङ बेखौ जोङो दिनै गुवारै आरो गोथौयै सावरायबाय। गोबां दख'रानिफ्राय माखासे कुइसन दङमोन बे कुइसनफोरनि सायाव जोङो पर्यालोचना खालामदों आरो माखासे जोंनि मिशन क्वालिटी इडुकेशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो जोंनि जिफोर माने एक्सन प्रग्रामफोर दङ बिनि सायाव गुवार आरो गोथौयै सावरायदों। दा बेखायनो माहारिबादखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावदों। बर'नि हारिनि जातीयताबादनि सार्थआव एबसुआ सेल्फलेस भलुन्टारि जोङो खामानि मावबोदों आरो मावलांगोन बे जोंनि मट'। बड'फाया मास्टार रेस दानायनि बाथ्रा बुंदों, भाइब्रेन्ट बड' कमिउनिटिनि बाथ्रा बुंदों आरो जोंजों थाफानाय गोग्लैसोनाय हारि हारिसा बेखौ एखे लोगो जौगाखांनायनि थाखाय लिभ एन्ड लेट लिभनि मट' होनानै गालांदों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो गुवार गोथौयै सावरायबाय। सनितपुर जिल्लायाव हा हुनि जेंना दङ, एफआरसिनि हा एन्टाइटेलमेन्ट होनाय दिनै ढेकियाजुलि समस्ति, गहपुर समस्ति, बिश्वनाथ समस्ति आरो माखासे समस्तिफोराव 4,000निबो बारा जोंनि न'खरफोरनो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होबाय। बियो एबसुनि दाबि, एबसुनि खावलायनाय आरो एकर्डआव लिरनाय बायदिनो सरकारा बेखौ दिनै मावगासिनो दङ। लोगोसेनो बिटिआर सरकारनि बेयाव मेजर रल दङ प्रमद बर' बिथां आरो आसाम सरकारखौ जोङो दाबि होदों, खावलायदों, बेबायदिनो बिथांमोना मावगासिनो दङ। नाथाय हग्राजुलिनि माखासे पार्टआव आरो सतियानि माखासे ओनसोलाव फ्राय ओनसोलावनो दिनै बे हा होनाय खामानिया माने बाध्य आरो नङाबा आरटि एक्टनि आन्दाराव जों सरकारखौ आइननि भाबै जों कर्टआव काटगारायाव गसंनो थाखाय जोङो माने बाध्य जागोन। दा बे बाथ्राफोरखौ जोङो गोथौ आरो गुवारै दिनै सावरायबाय आरो जोंनि जि मावथि बिथांमोननो जोङो मरेल मटिभेसन आरो बिथांमोननो जिखिनि आफादारि कनस्टिटिउसनेल जिखिनि बाथ्रा बुंनांगौ आरो जोंनि आइडियोल'जि आरो प्रिन्सिपलखौ हमथानानै माहारि आरो समाजखौ जौगाहोनाय, बर' हारिनि सेबा खालामनाय, लोगोसेनो बर' फरायसा फरायसुलिखौ गोजौ लेभेलाव लांनांगौनि थाखाय गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जिखिनि जोंहा एक्टिभिटिफोर दङ बे कन्टिनिउ जागोन। आरो जायफोर इस्यु दङ, जि इस्युफोरखौ लानानै सरकारा जोंखौ मालाबा खस्थ' होनो नागिरो, जि पलिसि नितिफोरा जोंनि हेंथा जायो, जि पलिसि नितिया बर' हारिनि हेंथा जागोन, जोङो एट एनि ममेन्ट बेनि थाखाय सोमावसारनो आन्दलन खालामनो धरना होनो थाखाय जोंनियाव खुनु टाइमनि प्रयोजन गैया। जों जिकुनु टाइमावनो जिकुनु बेबायदि एक्टिभिटिखौ लानो थाखाय जोङो वी आर अलवेज रेडि। बिटिआरनि सिमा जि सोसननाय जि कमिसन दङमोन बे कमिसननि गेजेरजों जिखिनि गामि सोसननांगौ बिनि प्रस्ताब, बिनि प्रप'जेल, बिनि गासैबो कमिसनाव रेडि दङ आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोलाव सम सावरायबोबाय। कमिसना माखासे टाइम टेबोल लादोंमोन, बे टाइम टेबोलखौ बिथांमोना मोनबाय। गासैबो नथि पत्र डाटा बिसोरनियाव दा मौजुद दङ आरो जों बुंदों जे सरकारखौ गासैबो खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ, खारन टाइम लाइना 2024